हेलौ लोगोफोर, आंनि गोदान ब्लगाव मोनसे नोंथांमोननो लाना फैलायबाय ना। फाइनालि जोङो दा मानि सायाव सावरायगोन नोंथांमोनाथ' मिथिखागौ। जोंनि बर' आइजोफ्रा मानो खनले खारबाय थाखो आरोना, मा जाहोननि थाखाय। अब्ला नोंथांमोना सानना ला आरोना, नोंथांमोना जुदि थाखा फैसा होनो हायिनि खार'नाव खायसे खारो आरोना। खायसे थाखा फैसा धोन दौलत थाबाबो नाथाय मानि थाखाय खारो बेखौ नोंथांमोना बुजिना लाबानो जाबाय, मानि थाखाय खारो आरोना लोगोफोर। आं बेखौनो बुंनो सानो, बारा एसेबांबो बुंजोबा आरोना गासैबो। नोंथांमोना बुजिनानै लाब्लानो जाबाय आरोना। स' लोगोफोर, बेखौनो दा गोबां बर' आइजोफ्रानो बांसिन खारो आरोना लोगोफोर। बिनि जाहोनाव मा? जाहोना मा? अब्ला नोंथांमोनाथ' मोनथिखागौ मानि थाखाय खारो। फाइनालि जोङो दा मा जामारखो जोंनि बर' हारिनि गेजेराव आरोना लोगोफोर। जिखुनुखौनो खम नुयोना, फरायनाय बिथिङावनो जिखुनु माबायावनो खम नुयो। दा बर्थमान मा सोलिगासिनो, थैनाय, ओमफ्राय सोरनिबा हिनजावखौ लाना खारनाय, सोरबा खारफालांनाय आरोना। बेनि सायाव लोगोफोर बहुद खोनानो मोनबाय थायो आरोना ससियेल मिडियायाव।